लोगोफोर आं माने स्कुटि ओरैनो बायसाबलाबायबायमोन आरोना ओमफ्राय भिडिअ बानायनो टाइम मोनथाराखैमोन स्कुटि गोदानखौ हगारनो जेनेबा इउटुबाव हगारनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो हगारनाय जासिगोन आरो बायनाया माबायावनो बायदों आङो जानुवारिनि लास्ट थारिखआव बायदों आरोना नैबे माबानि दा 2021 आरो ओमफ्राय 2021 नि जानुवारिनि लास्ट डेआव बायदों आरोना माबायाव लास्ट डेटआव माने लास्ट खालाराव बायदों आरोना 31 आव जानुवारिनि 31 आव बायदों माने ओमफ्रायो स्कुटिनि नामा जाहैबाय नैबे आरोना एन्टर ना एन्टर्कनो जायखिया एन्टर्क ना एन्टर जायखिया बे आरोना नामा स्कुटिनि नामा जायखिया बारा बुंलाबाय थानायबो खोनाया नालाय बायनायनि टारगेटआ माबासोमोन आंना डिअ'खौसो बायनो होनना थांदोंमोन ओमफ्राय बेखौ लाबोनाय जाबाय आरोना ओमफ्रायो प्राइसखौ आङो जेनेबा दा बुंला आरो आङो माबायाव डेसक्रिपसनाव होना होगोन आरोना नोंसोरो नायबानो जाबाय बेसेबां लादों बेखौ नायबानो जाबाय आरोना डाइरेक्ट बायोबा बेसेबां लायो ओमफ्रायो फाइनान्सआव बायोबा बेसेबां लायो बेखौ जेनेबा आङो डेसक्रिपसनाव होना होगोन आरोना आं दा माने बेयाव खिन्थालायला आरो भिडिअआव खिन्थालायला ओमफ्रायो नोंथांमोना जेनेबा नायनो गोसो दङब्ला माबायाव डेसक्रिपसनाव माबानानै हाबनानै नायहैबानो जाबाय हाबनानै बा थुनानै नायबानो जाबाय आरोना मा होनदों डाइरेक्ट बुंनो खिन्थादोंमोन डाइरेक्ट बुंला माने खम दामिकनिखौ लाजिनाय मोनोलै ना डाइरेक्ट बुंनो ओमफ्रायो दा एसे मोजाङै नायना लादो होनदोंलै नाम्बारबो जाबावाखै माने दिनैसो 8 थारिख जादों दिनै फेब्रुवारिनि 8 थारिख जाबाय आरोना आं दा भिडिअ बानायनाय माबाया डेटआ 8 थारिख जाबाय माने 8 थारिखआव आङो भिडिअखौ बानायदों आरोना माबानि 2021 नि फेब्रुवारिनि 8 थारिखआव आङो भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय बायनाया जाहैबाय 2021 नि जानुवारिनि माबायाव लास्ट खालाराव बायदों आरोना बेबायदि ओमफ्राय इयाव ओरै माबाबो ब्लुटुथ कानेक्टबो खालामनो हायो आरोना फन फैयोबा माने इयाव मिथिनाय बायदि माबायदि आंबो बारा मिथियामोन आरो ओमफ्राय स्कुटिखौबोथ' सलायफेरखायाखैमोन नालाय जोनोमावबो सलायफेराखैमोन आं बायनो हायाबा सलाया होनखादोंमोन ओंखायनो माबायाखैमोन आरोना रावनावबो सलायनाय जायाखैमोन आरोना स्कुटिखौबो ओमफ्राय बाइकखौबो सलाया सानदोंमोन ओमफ्राय नै थांनाय बोसोरनि माने 2021 आवसो माने लास्ट डिसेम्बर मन्थआव इयाव माबादों आरोना सालायनायदों आरोना मालायनि बाइकखौ ओमफ्राय दा बायनाया 2021 नि जानुवारियाव बायनाय जाबाय आङो स्कुटिखौ ओरैनो बायसाबलाबायबाय आरोना खम समनिखौनो सुदोंमोन आङो ओमफ्राय सुनाया बारा मोजां जायाखै मेचिनजों सुनाय बायदि जायाखै आरो मालाय मेचिनजों सुनाया एसे मोजां जायो ओमफ्राय आं दा दैजोंसो ओरैनो सारलाबायदोंमोन बारा खारजोबाखै माबाफोरा हाद्रि नांनाया खाराखै आरोना जोंनियाथ' लामाया मोजां नंखाया नालाय ओमफ्राय जा हाद्रि गुफुंसयो माने हाद्रि दंसोयो बेफोरावबो माबा सिं मानि हाबहैदोंमोन आरोना दिखि सिं माने दिखि ना मा बुङो जायखिजाया दिखि सिङावबो हाबहैलायलाङो आरोना हाद्रिया आं एसे खुलिनाय खिन्थानो र' गेंबाय माने दा बेबायदि आरोना नै हेलमेटखौ इयाव दोनदोंमोन आं माने हेलमेटआ माबा लाबाय आरोना हेलमेटनि प्राइसखौ देन खिन्थानो हागोन आरो
हेलमेटनि प्राइसआ माने माबा आरो माबा लादों 1025 लादों। वाव दे लोगोफोर माने राइडआव हरजोबनो आङो लोगोफोरखौ माबायाव थांदोंनो अबेयाव थांनो होनखोथाय गणेशगुरियावसो ना मायावसो होनखोथाय जायखिजाया नैबे हेलमेटआ माबा लादों आरो 1025 बेसेबां लादों आरो ना मानिया ओमफ्रायो दा नैयाव बुस्थुआ सिगांना इदि दिखि सिङाव लाइट जोङामोन ना मा होनखोथाय ओमफ्राय दाना अट'मेटिक माने लाइट जोङो आरो ना माबा लाइट जोङो नुगोना नुवाखैथाय नैबे आरो ना लाइट जोङो माने हरावबा स्रां जाखाबाय आरो ना इ लाइटआ ओमफ्राय नैयाव माबा माबि दं आरो माने माबाफोर खुनि जायोबा इयाव माबानो हागोन आरो ना नैयो मलम दङ ओमफ्राय बेन्डेज दङ माने दोलाबबाथाय सिथाबनो हागोन आरो ना इखौ बाइक माबायाव स्कुटि बायनायाव मोनफाखानाय आरो ना इयो ओमफ्राय नैयाव माबा रेन्ज बायदिसिना दं आरो मोननैल' दङ टेस्टारजों रेन्ज दङ आरो ना दा बेबायदि आरो माने आं फांनो र' जाबाय माने ओमफ्राय इयाव साबि होनाय नायनो र' साबि अन खालामबाय आरो ना दा ओरै अन खालामोबा माबायदि जायो बेखौ एसे नायदोलाय बेलेगफोरनिया माबायदिमोनथाय बेलेगफोरनिजों आं इदि रुजुनो रोंनाय नङा आरो ना आं बेलेग स्कुटिफोरखौ सालायफेराखै नालाय दा डाइरेक्ट नैखौसो सालायनाय जाबाय नालाय माबाखौ एन्टरखौ दा नोंथांमोना एसे नायबानो जाबाय आरो ना ओइ डिअ'फोरजों नैबे एन्टरजों माबायदि डिफारेन्सआ बेखौ एसे नायबानो जाबाय आंबो बारा मिथिजोबा आरो ओमफ्राय सालायनोथ' रोंखाबावामोन ओमफ्राय नै दासो बायनायखायसो रोंबाय जाहैबाय होनदोलाय दा ओरैजाय साबि अन खालामोबा माबायदि जायो बेफोरखौ एसे नायबानो जाबाय दा आङो सलायनाया जाहैबाय 371.8 किल'मिटार सलायबाय आरो ना ओमफ्राय मोनसे डाइरेक्ट पइन्टखौ होआ इयाव माने 371 km दं माने किल'मिटार दं आरो ओमफ्राय बैफोरबा मामोनथाय ओमफ्राय थावा बारा गैया आरो ना थावा मात्र 2 लिटारा दं खोमा दा ओमफ्राय ब्लुटुथ कानेक्ट माबा माबि खालामोलै बोरैबा आं दा बेखौ बारा रोंथ'आ आरो ना सोलोंनाबो लाखायाखै आङो नायबाथ' रोङो इउटुबफोराव नायबानो आजादि रोङो ओमफ्राय आङो खालामफेराखै आरो दा आंहा माने स्कुटि सलायनायनि टाइमानो गैबावा आङो बायखांनायनि सानथाम उनाव ना मायावसो सलायदों आरो आं सालायनायनि टाइमखौनो मोनबावाखै दासिमबो बारा सालायनो मोनाखै नङाबा नै 31आव बायदों दिनै 8 थारिख जालायलांबाय खमैबो एसे बुरजा जानांसिगोन आरो ना किल'मिटारा दा माबायाव 700 किल'मिटार जायोबा सार्भिसिं खालामनो लांनो थिनदों आरो ना खेबसे माने माखौबा एसे फाहामना हरबावगोन आरो दा बेबायदि आरो ना सालायोबा ओमफ्राय बेखौ ओरै अन खालामबाय आरो ना ओमफ्राय नैयाव मा बुङो बेखौबा जायखिया सुइस आरो नायो दा मबाइल ओरै फारसेखै मबाइल हमनायखाय माबा होजानाय नंला आरो ना मा बुङो बेखौ रेस्ट ना मा बुङो जायखिया
बेखौ सानो मोननाय नंला आरो आं ओरै फारसेखै मबाइल हमबायना। दा बेबायदि आरोना बायसाबलाबायबाय आङो। ओमफ्राय रेसखौ बेसेबां लाखो बेखौ आङो माबायाव डिसक्रिपसनाव होगोन आरोना, डिसक्रिपसन बेयाव होगोन आरोना। सुदोंमोन ओमफ्राय बारा साफा खाराखै आरो। माबाया लाइटआबो अट'मेटिक माबा जाखायो आरोना, अन जाखायो माने लाइटआ। LED लाइट ना मा होनो, माने नैयाव ग्राफिक्स आरि थानायखाय इयाव दामा बारा गोलैबाय आरोना। बेलेग गंसे दङमोन, गंसेया माबामोन, बेलेग गंसेनि दामखौ माबा बिदोंमोन आरोना 1,01,000 बिदोंमोन। ओमफ्राय नैयो दा नैबे ब्लुआ माने इयो एसे बारा गोलैबाय आरोना, 1,01,000निबो बारा गोलैबाय माने डाइरेक्टआवबो आरो डाइरेक्ट फैसा होनानै लाबोथारोबा आरोना। बेखौ आङो जेनेबा आंनिया बेसेबांसो गोलैमारथारगौमोन डाइरेक्टआव, बेखौ जेनेबा माबायाव लिरना होगोन आरोना, नोंथांमोना नायबानो जाबाय नायनो गोसो दङब्ला। आं दा माने कुमारकाटायाव थांनो ओंखारदों, माने दोनथ'नोसै आरोना बे ससेयावनो।